हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आं चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर दायो आङो सिगाङाव थांनो ओंखारलायबाय आरोना धेमाजि थांनो ओंखारदों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय खामानि एसे दङ माने बाबामोनजों थांगोन आरो बाबामोनना खामानि दङ बेवहायनो थांफानो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं देखायलांबाय थानोसै थांगासिनो लोगोफोर दायो ओमफ्राय बेखिनि जायगाखौ बिराद मोजां नुयो आरोना लोगोफोर आङो बेनिखायनो भिडिअ लाबाय एकदम ग्रिन हाजोखौ खाथियाव मोजांथार नुयो आरो दिमु होनो आरो बेखिनि जायगाखौ धेमाजि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय जों जेरावखि फैदों बेयो मोनहैसिगोन आरो बारा गोबाव गैलिया नायलांबाय थादो नोंथांमोना आं जेसेबांखिनि हायो देखायलांबाय थागोन माने मा खामानियाव फैदों बेखौथ' देखायस्लाबनो हानाय नंला खोमा नैबे जोंना सार्किट अफिस आरो बेनिफ्राय खोन्थिलांबाय थानोसै आङो मा दङ जोंना डिस्ट्रिक्ट नालाय बेयावनो गासिबो अफिसफोरा दंजोबो गासैबो खामानिफोरखौ जोङो डिस्ट्रिक्टनि माबा मोनसे खामानि मावनांगौबाथाय बेवहायनो फैयो आरो बेनिफ्राय नैबे रेड वाल होनाया बेखिनिया डिसि अफिस आरोना बाउन्डारिया गिदिरथार आरो बेयो नैबे जाहैबाय मेन गेट डिसि अफिसनि सिङावथ' देखायनो हानाय नंला ओमफ्राय नै लोगोफोर जों जेराव फंखे फैदों बेयाव मोनफैबाय आरो बे LIC अफिसावनो फैदों जोङो बाबानि एसे खामानि दङ अफिसाव सिङाव हाबफैबाय नै लोगोफोर जोङो ओमफ्राय नै बे साइडथिंजाय बेयाव केस डिप'जिट लायो मान्थलि दोननायफोरा बेवहायनो जमा होनांगौ आरो फैसाखौ ओमफ्राय नैबे फारसेथिंजाय आरो नोंनिया माबा मोनसे प्रब्लेमफोर जादोंबा बेवहाय मावनो हायो खामानिया जाबाय आरोना ओमफ्राय दा हटेलाव बिदिनो साहा एसे लोंलांसै ओमफ्राय न'आव थांसै लोगोफोर न'आव मोनफैफिनबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना देखायनोबो हायासै आरोना खामानि हजों मा मावदोंमोन ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा दिनै जाला लोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं नैबे मानिमुनि फिसाखौ खानि दं जि मोजां जाना दं आयै हाया फैजोब्बाय जि साफा जाना दं नै बेयावबो दं दोनखादों आरो मालाबा नांगौ होननानै खानाय जाखायाखै मालाबा जाला लोंबा नागिरना मोनाना मानिमुनि फिसाफोरखौ बेनिखायनो खाना लाग्रोनोसै हायासो फैफाजोब्बाय जालानि मैगङानो खिफि बेन्दों नैबे नोरसिं अन्थाइ बाजाब आं फुबाय नै जोगलावरि रुपा फुलि माइसुन्द्रि बियो थुलुंसि गुफुर पुदिना गैला इयावनो दोन
मानि मुनिखौ दोनना आयौ हायाव दोन मोनसे बुस्थु खाबावनो र' बेखिनियानो आरोना लोगोफोर पुदिना माबा माबि होलांदो दाउखौ सावखांबाय नै ओमफ्राय आं दा मैगं बासिगासिनो बेखिनिखौ देना लाग्रोनोसैनो बानलु फिसा लाबाय ओमफ्राय जालुग एसे हाइजें आरो मस्ला एसे देनोसै ओमफ्राय नै बेदरा बिथिंजाय दानखांबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर दहायनि मैगं बासिनायखौ बेबायदि फिसा फिसा हानानै लाबाय बांसिन देनानै होयोमोन आरो दिनै देथ'ला मोनबाय नै लोगोफोर जालायहा ओमफ्राय खांबाय आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय